Hello logofer, good morning to you all logofer. Nontamखौ बयखौबो माने good morning जासिहरनाय जाबाय लोगोफोर. दिनै नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो लोगोफोर माने मालविता बागमारा मालविता ना चिरां नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ जे फुटबल टुर्नामेन्ट टिकेट लानाय जागोन, टिकेट खेला जागासिनो आरोना. नोंथांमोना नायफैनो गोसोबा नायफैनो हागोन लोगोफोर. नोंथांमोनखौ जास्ट खावलायहरनाय थाबाय लोगोफोर जायफ्रानाखि मिथियाखै नोंथांमोना माने मिथिना लादो जे दिनै फुटबल माने टुर्नामेन्ट मेच दं आरोना, दिनै फाइनाल आरोना. नोंथांमोना माने जायफ्रानाखि फुटबल नायनो गोसो दं आरो गोसो गुदुं मोजां मोनो, जायफ्रा मोजां मोनग्राफोर नोंथांमोना नायफैदो आरोना. फुटबल मेच टुर्नामेन्ट फाइनालखौ दिनै नायफैदो आरोना. नोंथांमोना बयबो मिथिखाबाय लोगोफोर दिनै मा खेला दङ. जायफ्रा मिथियाखै नोंथांमोना फैनानै नायफैबानो मिथिगोन. नोंथांमोना फैनानै नायफैदो. नोंथांमोनखौ बयखौबो खोन्थाहरनाय जाबाय जे जायफ्रानाखि फुटबल मोजां मोनो नोंथांमोना नायफैनानै इन्जय खालामदो. बेनो आरोना आंनिफ्राय. खोन्थाहराबाबो जाया लोगोफोर, नङा नङा. सोरबा बायदिया मिथियैफोरबो थायो. नोंथांमोना जास्ट नायनो गोसोबा नायफैदो. आरो बेवहाय फावखुंग्रि एक्ट्रेस फैगोन, सासे एक्ट्रेस फैगोन आरोना. लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानाखि एक्ट्रेस नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरोना. ओल्ले एक्ट्रेस ओल्ले बसुमतारी बिथाङा दिनै माने नुजाफैगोन आरोना एक्ट्रेस महरै. नोंथांमोना जास्ट नायफैबानो नुगोन. जायफ्रानाखि एक्ट्रेस ओल्ले एक्ट्रेसखौ माने नोंथांमोना नुवाखै दिनै नायफैदो आरोना. फुटबल मेचजों लोगोसे एक्ट्रेसबो नुलांगोन आरोना नोंथांमोना. बेखायनो नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय थाबाय लोगोफोर. नोंथांमोना जे मोजाङै मोजां मिथिनाय बायदि नोंथांमोना जास्ट फैबानो जाबाय. आंथ' सासे फुटबल गेलेग्रा हिसाबै फुटबलखौ मोजां मोनखायो, नायनो मोजां मोनखायो. नोंथांमोनाबो जायफ्रानाखि नायनो मोजां मोनो, गेलेनो मोजां मोनाबाबो सोरबा बायदिया नायनो मोजां मोनो, नंगौना नङा लोगोफोर? बेखायनो माने खावलायहरनाय जाबाय आरोना. जायफ्रानाखि नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरोना. मा होनबावनो ना लोगोफोर, बेनोसै जास्ट नोंथांमोनखौ माने मिथिहरनाय. नोंथांमोना दा बुजिबायबा, नोंथांमोना खोनाबायबा, मिथिबायबा नोंथांमोना नायफैदो आरोना. आं एसे गगा मोनदों आरोना, गाराङा एसे बोरैबा जादों. नोंथांमोना साननो हागौ गाराङा दिनै मा जादों, खिन्थु माने गाराङा एसे बोरैबा जादों आरोना. दा गोजां बोथोर हाबबायना, बेखायनो माने गोजां बोथोरनि गोजांनायजों माने जायो आरोना बेफोरो. लोगोफोर नोंथांमोना जास्ट नायनो गोसोबा नायफैदो. आंनिफ्राय बेल', दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर. नोंथांमोना दायो माने फुटबल मेचआव फैबा लोगो मोनगोन, आरो जायफ्रानाखि सिनायो नोंथांमोना लोगो हमनो हागोन आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे. बाय बाय.